आङो न'आव फैनानै लोगोफोर फिथा सावहैबावबाय मोनाफैबाय दहायनो सावनो नागिरदोंमोन आङो ओमफ्राय सावनाय जायासै लोगोफोर ओमफ्राय दासो न'आव फैनानै सावफैबाय आरो रायजानो गनायनि नङाबा रायगोन ना बेरायदों होननानै रायगोन एसे मावनांगोन खामानिखौ कारेन्ट थांबाय Light post. Lo, ini kata ni. कारेन्ट थांबाय लोगोफोर नै फिथा सावफुनायावनो मागो दमासिनि आङो फिथा सावदों लोगोफोर बेखौनो आङो नोंथांमोननो शेयार खालायनो सानदों नोंथांमोना आंनि भिडिअखौ जोबजासे नायगोन होननानै आं आसा खालायो बिदिबा नायलांबाय था लोगोफोर आङो लोगोफोरनाव बेरायहैदोंमोन आरोना फैयै फैयै न'आव सफैनाया मोनाफैबाय अब्लाबो आङो मोनाबाबो फैनानै फिथाखौ सावफैबाय आरोना लोगोफोर मोजां नुवाबाबो नायलांदो आरो भिडिअखौ जोबजासे अननानै प्लिज एरग्राया नै जोंना फंबाया एरग्रा फंबायजों जों बानायदों फुरि बादि थिफुदों होननानै फंबाया फुरि बादि जाबाय होनदों लाल साहा नै लोगोफोर फिथाया जोङो जा बुरजा बानायगासिनो दं आरो गोबावसो दोनखादों जानबाय आं नै लोगोफोर लाल साहासो जोंना गाइखेर नङा नै थावखौ आङो खांनानै दोनथ'बाय मा मा ओंख्रि संदों नायनोबा आजोनाय मैगं ओमफ्राय नैबे थाव गुदुंखौ खांना दोनथ'बाय एबार आङो साहा जानबाय आरो नै खांनानै नै फिथाया बेबो फिथा ओमफ्राय नै बिहा सिबिंनि फिथा आरो सिबिं होनाय बियो बेखौ सावखांबाय ओमफ्राय नैबे ओरैनो माबा थावनि सिथाव जाबाय आरोना थावनि सावनाय बियो ओमफ्राय दा साहा जानबाय नै आंना मावजियाबो हनै थेन्थ'नानै दङ मावजिया मोजां नै दंबावो आरो अना एबार लोगोफोर फैबायना आङो साहा हैग्रोनोसै लोंनोसै आरोना दा साहाखौ गरम खालायबाय कारेन्टआ थांना होबाय एसेयावनो गाइखेरा गैयाहाय नै लाल साहासो जाबाय लोगोफोरनो आं एबार लाल साहासो गोदौआखै दाबो खाबलायनोसै र' साहा लुनोसै एबार लोगोफोर साहा लांनो साखा फारा खालायबाय रेडि लुदो लांदो बेखौ मोनथिखौ लांसै थै आंखौ थेमना सख'दा खालाम खंला जोबदा निदि सिनि मासि kan anu anu tarian bo phone ko mega không ada kan obore tel ma kola mari kabai la lagi aro niya jang
Nama. Ebar लोगोफोरनो लांसै साहाखौ रेडि लाबाय नै फिथायाबो सिबिंनि आरो बे ओमफ्राय सानदो ओइ खांदो स्त्रिया Du भाजियावहाय बेदि बाथ्राबना खाजु बाङालिरां महा निया जा आंहा इसे दु थारिना भाजिया माइबारांखौ लामेट दा थेबलांखौ गोदै नांखादोंना आंनि भिडिअखौ जुदि नायनानै मोजां मोनदोंबा साबस्क्राइब खालायनानै हो लोगोफोर आंखौ अनसायलांबानो जाबाय आरो ना लाइक शेयार साबस्क्राइब खालायना हो प्लिज अननानै बाय नेक्स्ट भिडिअ लोगो मोनफिनगोन